हेलौ लोगोफोर गोजोन मोनाबिलि लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासे मोनसे फोसावनाय गाबोननि लाबोनो गोनां भिडिअआव गिववे लाबोनाय जागोन जों नोंथांमोना गाबोननि थाखाय रेडि जानानै थाखादो गिववे कन्टेस्टखौ माबायदि पार्टिसिपेट खालामनांगौ बेनि टार्म्स एन्ड कन्डिशनखौ गाबोननि भिडिअआवसो होनाय जागोन जोंना नायगिरि बिथांमोना मिथिखायो दे लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट नङा होमबा थेवबो बेयावबो बिराद टार्म्स एन्ड कन्डिशन थाबावगोन ओरैनो गिववे हरनो हाया माथो थोद हामा नायगिरिफोरखौबो अननांगौ अनो बिराद अनो बेनिखायनोथ' गिववे लाबोनो नागिरदोंना लोगोफोर गाबोननि थाखाय रेडि जानानै थाखादो दे दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लाभ इउ अल हाफां बिराद मोजां खामानिखौनो मावबाय दे नों माथो खालामनोहाय न'आव थानानै नाजुबदांनो खेसु होनजाबाय थाया हाफांना दिनै सानानो उल्थासो ओंखारबाय खोमा नै उल्थाथिंसो दै बोहैबायदांलै हाफां खोन्थालाय दिनै साना उल्था ओंखाराखै होनलाय दैमायाव उल्था बोहैयाखै होनलाय मानि थाखाय बे फिथा फानांनायखौ नुनानैनो होनदोंब्रा आङो मा गोसो जानानै फिथा फानखोब्रा नोंलाय दिनैलाय बेबो लावदुम फिथासोबा लावदुम नोंहालाय माथो जाखो आंनि लावदुम फिथा फाननायखौलाय समायाखैलै नोंजों बेनिखायनो होनदोंब्रा खामानि मावनायाबो समायलायनांगौ होमबा जानाय लोंनायाबो समायलायनो थानांगौ होनबाना बेदरखौबो एसे जानो समायो नाखौबो एसे जानो समायो होननाय बायदि बिदि लावदुम फिथाफोरखौ ना आङो गुसु खालामनानै थान्दा खालामनानै दाउ होखांहरसोलै आङो सैमा अमाफोरखौसो बुखांहरो आं खुबैखांहरो आं बेफोरखौ मिथिबाय थाइजौ फिथाइसो हानो आं बेफोरबायदि लावदुम फिथाजों